जिहेतु नोंथाङा थियेटार लानाव फैबाय दा बे थियेटार आरो बे सावथुननि मुलुगाव माबायदि मोनदों बेनि एसे फारागखौ बुंगोन नामा? सावथुन मुलुगा आङो उन्दैनिफ्रायनो सावथुन मुलुगाव दंमोन आङो सावथुनखौबो मोजां मोनो आं केमेरायाव रल खालामनोबो मोजां मोनो नाथाय दा थियेटाराव आगान होनाय लोगो लोगो जे लाइभ श' जोङो स्टेजाव गाखोनानै जे मोगथाङाव जे बयनोबो जों डायलग बुंनांगौ आरो गाबनाय मिनिनाय जेरैबायदि जों ड्रामा सिस्टेम सोलोंनायाव जों जेबायदि मोनो सोलोंनो माने बेफोरखौबो जोङो सावथुन मुलुगाव मोनाखै माने बेबायदि रिहार्सेल जानाय जों मोनफेराखैमोन सावथुन मुलुगाव दा बेहाय जोङो रिहार्सेल खालामगोरो रिहार्सेल खालामनानैसो माने सावथुन मुलुगावथ' जेनेबा केमेराजों बबेखौबा जायाखैबा काट खालामनानै लाफिननो हायो लाफिननो हायो नाथाय थियेटाराव बेबायदि लानाय गैया आरो थियेटार बहुद डिफारेन्ट बिराद एकदम आलदाथार ओमफ्राय दा आङो थियेटाराव डायलग होनानै जाबायदि जों मोजां मोनो बहुद मोजां मोनो आं दा साबसिन मोनबाय आरो दा थियेटारखौ थियेटार होननानै बुङोब्ला बेयो मोनसे एन्टारटेनमेन्ट लायो रायजो राजाफ्रा नाथाय एन्टारटेनमेन्टल' नङा बियो बे जाबाय मोनसे नखरफोर मानोना हयथ' 150निफ्राय 100 गाहाम बे गासै सुबुंखिनाखौ दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगा लाबथिंनो गोनां जायो हरथामनि गेजेरावनो गुबुन मोनसे जायगासिम आवगायनो गोनां जायो बे समाव खस्थ' जायानो खस्थ'आथ' बहुत खस्थ' थियेटाराव जों दा आंनि आइराखि थियेटाराव जों 68 दङ 68 जन मानसिफोरखौ जिबायदि मेनटेन खालामनांगौ जिबायदि जों हरथाम जों गुबुन गुबुन दाबसे जायगायाव थांनांगौ दा बे हरथाम खिनियाव जोङो बायहेरायाव थांनायाव खस्थ'आ बहुत मेगन मोदैबो जायो खस्थ'बो जायो दा बे खस्थ' मेगन मोदैखौ लानानै जोङो गुबुन गुबुन जायगायाव थांनांगौ जायो खस्थ'आथ' बहुत फैयो फार्स्टआव जों सौहैजेनबा खस्थ' मोनो आरो लास्ट नाइटआव खस्थ' मोनो दा बे खस्थ'नि बेलायाव जों दा थांगासिनो दङ सौसिलांगासिनो दङ आरो रायजो राजानि अनसायनाया माबायदि बबेयाव बांसिनखौ मोनदों दिनै पाम्पुलि हिसाबै जुदि सोङोबा बै समनि एलबामाव पाम्पुलिनि मोसानाय गाबनाय मिनिनाय दिनै खिन्थु मोनसे आलादा मोनसे प्लेटफर्म थियेटार दा बेनि मोन्दांथिखौ माबायदि मोनदों पाम्पुलिखौ सिनायथि होदों सावथुन मुलुगा बेखौ आं होनो पाम्पुलिया दिनै नाम गैयामोन पाम्पुलिखौ दिनै रावबो सिनायामोन नंगौ सावथुन मुलुगा दिनै आंखौ नाम होदों आंखौ सिनायथि होदों बे सिनायथिजों आं सिनायदों थियेटाराव मानो होनबा सावथुन मुलुगा आंखौ सिनायथि होदों आंनि नाम होदों बेनि थाखायसो आङो दा थियेटाराव आंनि नामा बेरखांसिनदों आरो जों नुबाय दिनै माखासे समावनो हरसेनि गेजेराव सोरबाया बिराद भाइरेल जायो मुंदांखा जानो हायो खिन्थु थियेटाराव फैनाय लोगो लोगो थियेटाराव माखासे जायफोर एक्टिं खालामफायो खिन्थु दिनैसिम बिथांमोनखौ एक्टर बा एक्ट्रेस होननानै बुंनो नागिरा मा बुंगोन बे थियेटारनि रुल आरो हरसेनि गेजेराव सोरबा मोनसे फिल्म बानायनानै मुंदांखा जानो हायो नाथाय नोंथाङा जिहेतु दिनै थियेटार मोनसे सालायबाय थादों बे थियेटाराव खालामनाय जायफोर एक्टर एक्ट्रेस दङ एक्टिं खालामनाय जायगायावनो सोगाबनो हानाय नाथाय बिथांमोनखौ दिनै एक्टर बा एक्ट्रेस होननानै मुं होनो नागिरा मा बुंगोन नोंथाङा कुइसनाथ' बिराद टाफ बिराद मोजांबो सोंदों दा सावथुन मुलुगाव जायफोर ग्लेमार आरो जोंनि थियेटाराव जायफोर एक्टर एक्ट्रेसफोर दङ आंनिबा आंनि गोसोनिसो आरो बियो आङो सावथुन मुलुगनि ग्लेमारफोरखौ आङो रावखौबो जेबो बुंनो साना मानो होनबा ग्लेमारा नाम प्लास लाक्किबो जायो लाकजोंबो मानसिया ग्लेमारा फैयो सावथुन मुलुगाव ओरैबायदि मानो होनबा रिटेक होननाय बुस्थुआ माने साबसिननिफ्राय हामसिन माने केमेरा बेनि थाखाय आरो प्लास मेकआपआ जाहैबाय मेन सोरबा महर गाज्रिबाबो बेखौ मेकआप खालामनानै बिराद सुन्दुरिबो नुहोनो हायो बे आरो दा आजिखालि ससियेल मिडिया जुग प्लास माबा मोनसे एलबाम बानायबानो बा फिल्म मोनसे बानायबानो केमेरा दामि नांगोन आरो मेकआपआ मोजां जानांगोन मानो होनबा समायना नुहोनोबा जोंनो केमेरा मोजां जानांगोन मेकआपआ मोजां जानांगोन आरो गानफ्रा मोजां जानांगोन स्ट'रिफ्रा मोजां जानांगोन
दा बे हिसाबै ससियेल मिडियाजों आरो प्लास केमेरा जा सिनेमा मानसिफोरा दिरुनो सावथुन मुलुगनि ग्लेमारा एसे आलदा आरो जोंनि थियेटारनि ग्लेमारा एसे आलदा जोङो मा सावथुन मुलुगनि ग्लेमारखौ आं बुंहरनो सानला आरो जोंनि थियेटारनिखौ आं बुंनोसै जोंनि थियेटारनि ग्लेमारा जाहैबाय जाय इमोशन ट्रेजेडि रायजोफोरखौ गाबहोनो हानाय गोसोआव नांहोनो हानाय बै रायजोफोरासो जोंखौ ग्लेमार खालामो जोंनि थियेटारखौ थारमाने जोंनाव वान साइड बर'फोराल' नायो बहुद खस्थ' जायो नाथाय गुबुन थियेटाराव बर' माने गोबां मानसिफोरानो एसामिस थियेटारखौ नायो नाथाय जोंनि बर'आ जाहैबाय वान साइड बे वान साइडआनो खायफाबा नायनो नागिरो खायफाबा नायनो नागिरो बावासो आरो मा जायो दा एग्जाम टाइमाव गोबां माने जायगायाव लांनो नागिरा थियेटारखौ लांनो नागिरा मानो होनोबा गथ'फोरखौ गाज्रि जाजानो गियो नाथाय आंनि साननाय बे सानथामाव रावबो गथ'फोरा गाज्रि जास्लाबा थियेटार जुदि लाङोबा बबेबा गामियाव सानथामाव जुदि एग्जाम खाथियाव रावबो गथ'फ्रा गाज्रि जाफेरा मानो होनोबा गोबां समाव मा खालामखो बाखिखिनि टाइमाव एसेबाबोथ' फरायनो हायो नाथाय बे मा होनो जों बिदि मोनबाय कि एग्जाम टाइम थियेटार लाबोहोनाङा बे बुस्थुखौ जों खोनादों नाथाय सानथामावदि गथ'फोरा थियेटार नायनानै गाज्रि जागोन बेखौ आं मालाबाबो माने एक्सेप्ट खालामनो हाया आरो भुल जोंना बेनो बर'फोरा माने वान साइडल' मानो होनोबा खस्थ' मोनो जिमान मानसि बे वान साइडआवनो जोंनि बर'फ्रा गावजों गाव एना एनि नायफैनोनो नागिरबावासो आंथ' किसुमान जायगायाव लाजिनायबो मोनो आं सोङो कमिटिखौ जेला मानसि जायाबा बर'फ्रा खै घर दं बेसेबां गामि दं बर'फोरा जेला खोनानो मोनो होमबा आंबो गोसोआव दुखु मोनो बर'नि थियेटारखौनो बर' नाया आरो जुदि नों एसामिसफोर बा दस्रा गुबुन हारिनि थियेटार लाबोयोबा माने लोब खारबोयो बे नोंखौ जोंनि बर'फ्रा एसे दुरबल माने स्टेजनि बेलायावनो हक बा डेक'रेसननि बेलायावनो हक नोंखौ एसे दुरबल मानो होनोबा बे दुरबला मानो फैयो जोंनि बर' माहारिफ्रा जुदि बर' थियेटारखौ नायाबा कमिटिफ्रा जुदि मोजां माने बर'फोरनिफ्राय माने टिकेटनि बेलायाव जुदि मोजां इनकाम फैयाबा बिसोर माने बोरैहाय हरनो बोरै जौगानो बे आरो बाथ्राया आरो नोंगौ जोंनि गेदेर गोलावफ्राबो हेफाजाब खालामा नङा खालामो नाया नङा नायो नाथाय जोंना दुरबलताया बेनो जे गावजों गाव गोरोबनायानो गैया जोंना बेबायदि जानाङा बेखौनो आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानो अनलायनाय थानांगोन गोरोबथा थानांगोन होनबासो जोंनि हारिया थांनानै थागोन हारिया थांनानै थाबासो जोंनि बर' राव थुनलाइ गासिबो थांनानै थाजोबगोन आरो बेखौ साननाङा जे एग्जाम जाबानो दे गथ'फोरा गाज्रि जागोन थियेटार सानथाम नायनानै बे नङा मानो होनोबा एसामिस थियेटाराबो माने बिसोराबो एसामिसफ्राबो परिखा जायो बिसोरनाथ' जेबो अबजेक्सनानो गैया बे आरो दा माथो बुंनो जोंनि बर'फ्रा बेबायदिनो ग्लेमार खालामो दा बे बुस्थुआ बांद्राय बायहेरायाव बेरखाङा थियेटारनिया मानो होनोबा आजिखालि माने ससियेल मिडियायाव थियेटारा बहुद खम ओंखारो बेनि थाखायनो ग्लेमारा गामि गामियाव जों बबे जायगायाव थियेटार देखायहैयो गोबां मानसिफोरनि खुगानिफ्राय जोङो बेखौ खोनानो मोनो जे उमुक एक्ट्रिसा उमुक हिर'आ ओरैबायदि एक्टिं खालामदों ओरैबायदि मोजां जादों ओरैबायदि गोसोआव नांदों रायजोफोरनि खुगानिफ्राय ओंखारनाया जोंखौ ग्लेमार जोंखौ बेरखांहोयो आरो आंनि थाखायबा जोंनि थियेटाराव साफ्रोमबो जिमान रल खालामो गोबां सोरबा माने रल बाय रल आलदा आलदा रल दं नालाय दा बिसोरो जिखिनि रल खालामनानै मानसि रायजोफोरखौ गोजोन होयो मोजां मोनहोयो गोसोखौ माने रायजोफोरखौ माने दुखु इमोशन बे मेगन मोदै गहोनो हानाया बेनो ग्लेमार आरो आंनि थियेटाराव आंनिल' नङा जिमान थियेटार दं बे थियेटाराव रल खालामग्रानि एक्टर होन एक्ट्रिस होन जिमान मानसिफोर दुखु खस्थ' बिसोरो खालामनानै दिनै रायजोफोरखौ अनसायनाय मोनो बेनो आंनि थाखाय ग्लेमार मानो होनबा ग्लेमारा दिनै सावथुन मुलुगावबो आलादा ग्लेमार दं जोंनावबो थियेटारनियाबो ग्लेमार नाथाय जोंना मा थियेटारना
प्रसाव खालामनाया एसे खम जायो बेनि थाखायनो नुनायाव एसे खम आरो जोंनि थियेटारनि मानसिफोरखौ नाथाय आंनि गोसोनिफ्राय आं बुंदों ग्लेमारा बे जायफोर मानसिफोरा रायजोफोरनि गोसोखौ माने हमदांनो हानाय दुखु इमोशन बुजिहोनो हानाय बेफोरनो आंनि थाखाय ग्लेमार दा जोंनि थियेटाराव जिमान मानसिफोर दङ थियेटाराव बिसोरनो ग्लेमार आंनि थाखाय दिनै जों नुबाय जे सासे एक्टर एक्ट्रेस जानांगौब्ला बेयो नुनायाव खोब समायना जानांगोन मोसानो रोंनांगोन मुसुरनो रोंनांगोन रोजाबनो रोंनांगोन बेबायदि जाथारनांगौ नामा नों सासे एक्ट्रेस जानोबा सासे एक्टर जानोबा नोंगौ महराबो एसे थानांगोन आरो मोसानायाबो एसे रोंनांगोन गासैखौबो एसे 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 रोंजोबनाय थायोबा मोजां मानो होनबा रावबो रोंखानानै फैखाया सोलोंबासो रोङो आरो नंगौ एक्टिंनि बेलायाव एक्टिंआ एसेबाबो रोंखानांगौ जायो आरो होनबासो नोङो फोरोंबा सोलोंबासो माने गोसोआव थानो हानाय मेन बुस्थुआ जादों गोसोआव थानो हानाय आरो बै नाटकखौ गोसोआव लानो हानाय सक्तिया थानांगोन होनबासो एक्टर आरो एक्ट्रेस जानो हागोन आरो नङाबाथ' आजिखालि नायजाब लिरगिरिफोरा जोबोद खम नङा आरो बे समाव माखासे दानि मुगाखौ लानानै बेबायदि नायजाब लिरगिरिनि गोनांथि दङ होननानै नोंथाङा सानो नामा नायजाब लिरगिरि बहुद खम जोंनि बर'नि बेलायाव नंगौ नायजाब मोजां लिरग्रा नांगोन मानो होनोबा नायजाब लिरग्राया बहुद खमसै आंनि थियेटारावथ' आङो नायजाब लिरग्रा सासे जों जयकुन्त सारनि जों लादों मोजां नाटक नाथाय आरो ओंखारबावोबा मोजां जागोन आरो मोनसे दंबावो थियेटारखौ मुगैनाय दङ दासिमबो गोबां जायगायाव थियेटारखौ मुगैनाय दं नाथाय थियेटाराव बै रोङैफोरनि थाखाय बेबायदि गैया जोंनि थियेटारावबो गोरों गोरा मानसिफोर दङ दिनै साउन्ड अपारेटरा होन बिसोरबो गोरों जानांगोन दिनै दामग्रा देग्रा मानसिफ्रा सानो रोङै मानसिफ्रा सानो बेकार मानसिफ्रा थाङो खिन्थु बे नंखाय बाथ्रा जोंनि थियेटाराव माने जिमान जोंनि बर' थियेटार दं दा बेहाय गोरों मानसिफ्रानो दंजोबो सोरबा दामनाय देनायाबो बिसोर लेखा गोरों दङ दिनै गान खनग्राफोर दिनै लेखा गोरों दङ गोरों मानसिफोरासो थियेटाराव थायो मानसिफ्रा सानो बेकार नङा फैसाया ओरैनो फैया दरमाहा साख्रि मावग्राफ्राबो जों बेकार होनो हायो साख्रि मावग्राफोरखौबो मानो होनोबा साख्रि मावग्राफोर दिनै साख्रियाव थाङाबा बिसोरबो मान्थलि दरमाहा मोना थिग बेबायदिनो थियेटारावबो दरमाहा मोनो दा रायजोफोरा बेखौ सानना जे बेकार मानसिफोरा थियेटाराव मावनानै जायो बा बेकार मानसिफोरा थियेटार खुलिनानै थियेटार सोलिनानै मानसिफोरखौ माने बेकार मानसिफोरनि थाखायल' बे नङा थियेटारा गोबां गोरों गेदेरफ्राबो थियेटाराव थानांगौ आरो दङबो आरो जोंनि थियेटाराव दङ थियेटारखौ आं दहायनो होनखांबाय आं जिमान दिन आं दं थियेटारा आइराखि थियेटारा थांनानै थाबाय थागोन आरो रांखान्थिनि प्रब्लेम नंगौ जों प्रब्लेम फाइनान्सियेल प्रब्लेमाथ' दङ निस्सय आंखौबो सार गेदेर गोलावमोनहा नायहरगोन होननानै आं मिजिं दं आरो आसा दं आरो नायहराखै नङा एसेबाबो आंखौ नायहरदों बेनि थाखाय आं दा बिसिम दिनै स्टेन्ड जानानै दङ ग्लेमार एक्टर एक्ट्रेस लानानै ग्लेमार एक्टर एक्ट्रेस लानाया नंगौ लानांगौ थानांगौ नाथाय मा जोंनि दा जिमान ग्लेमारफोर दङ रायलाया नङा जों रायलायो दा माने बिसोरनो हाई बाजेटनि थाखाय जों लाबोनो हाया प्लास मानो होनबा जोंना बर'फ्रा वान साइडल' नायो दा फैसा दिखांनायावबो बहुद खस्थ' दं आरो बेखौ साननानै जोङो माने ग्लेमारखौ नांगौबाबो हांख्रायदोंबाबो जों मोननो हायाखै आरो दा आंनियाव दङ ग्लेमार एक्ट्रेसआनो दङ निरिबिलि